होनायनि गुदि थांखिया मा जाहोनाव मा थांखि लानानै नोंथांमोना खौरांगिरि मेल होनो आवगायदों? गिबिथारावनो आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो बड'लेण्ड कंग्रेसनि जानानै चिरां दुवार्सनि पर्टेल निउसनि बयनिसिमबो बिथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिगोरदों आरो गासै बड'लेण्ड हालामनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिगोरबाय। दिनै आंजों दङ लोगोसे चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो आफादगिरि सन्जय बवारि बिथां आरो चिरां पर्टेल ब्लकनि प्रेसिडेन्ट आंनि फंबाय एनस। जोङो दिनैहाय गुदिथारावनो दिनैनि बे प्रेस मिट लेंनायनि उद्देश्यआनो जाहैबाय मैया दाखालिनिफ्रायनो बिराद दुंदुं हाव मोनसे बाथ्राखौ लानानै जे बड'लेण्डआव सोलिबाय थादों। दा बे जिनिसखौसो आङो जोंनिफ्राय कंग्रेसनि जानानै फंनैसो आं गोसो गैयामोन, इसुखौ बारा मोजां मोनाखैमोन आं, खिन्थु बुंनो गोनां जादों, बेखायनो दिनै बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों। आरो बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोंहा बिपिएफनिफ्राय बावैसो सिगां बिपिएफनि मुरब्बि बिपिएफनिनो आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नागपुराव थांनानै आरएसएसनि दैदेनगिरिनि आथिं हमहैनाय आरो बेजों लोगोसे हम मिनिस्ट्रियावबो मोनथाम पेजनि लाइजाम गथायनाय, बेफोरखौनो लानानै आङो बुंनो सानदों। आंहा सोरबा गेदेर मानसिखौ बैसोगोरा मानसिखौहाय खुलुमनायाव सनमान लानायाव बुंनांगौ जेबो थाया, रावहाबो जेबो थाया। आङो बेबायदिनो सानदोंमोन बे आथिं हमहैनाय बा खुलुमनायजोंनो जोबलांगोन। आं आखायनो बारा खेलबो खालामाखैमोन। बेनिनो सानसे उनाव दां निस्सय बे जेब्लानाखि बिथांनि जे लाइजाम हम मिनिस्ट्रिनो अमित शाहनो होनाय लाइजामा जेब्ला भाइराल जायो अब्लासो आं नै माथो बेजों लोगोसे बे जिनिसाबो फल'आपआव दंफायो नामा होननानै आरो बाथ्राया आङो दिनैहाय बिपिएफखौहाय बुंनाय जागोन, अर्थात हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनाय जागोन। हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनाय माने बिपिएफखौ बुंनाय। बिथांमोनहा मोनसे रेखाजों खारबाय थादों, मोनसे नस्थ' ग्रहजों सोलिबाय थादों, आं बेखौनो दिनै होनो लुबैदों। बेबायदि मोखांजों मोखां रायलायनायनि परिबेसबो गैला दिनैनि दिनाव। आंबो कंग्रेस जाबाय, बिथांमोनहा बिपिएफआव थाबाय आरो बिथांमोना बिजेपिजों सरजाबफानो नाजाबाय थानायावहाय कंग्रेसजों सिथाबफा थानायखौ मोजां मोननाय नङा। नङाब्ला निश्चय हाग्रामा बिथांजों टेबोलाव जिरायोमोनब्ला माखासे जिनिसा सर्ट आउट जागौमोनब्ला आंबो बिथांनो एडभाइस होनो हागौमोन। आरो नङाबा बिथांमोना ओरैबो साननो हागौ गर्जनालाय मालानि पलिटिसियानसै, मैया दाखालिनि गथ'सो एम्बु थेबदां, नोंलाय मा मिथिगौ। बे खोथाखौ नायोब्ला बिथांमोनहा गर्जननि एडभाइस लागोन बा सोरबा सन्जय बवारिनि एडभाइस लागोन, लाखानाय नङा। दा आंहा उफायानो गैया बिथांमोननो बे बोसोन महरैसो आङो दिनै बे प्रेस मिटखौ लिंनो सानदों। बिथांमोननि एडभाइस नांगौ, बिथांमोननो बुजिनायखौ नांगौ। दा बे जिनिसखौ बुजिहोनो एडभाइस होनो हाग्रामा बिथांखौ, दा हाग्रामा सारखौ, आदा महिलारिखौ, बिपिएफनि लिडार बिथांमोनखौहाय। दा बुंनांगौ बाथ्राया बेनो, बिथांमोना दिनैसिम मैया दाखालिनि जे लाइजाम होनाय बा सोरबा आरएसएसनि दैदेनगिरिनि आथिं हमहैनाय, बे एक्सप'ज जानाय जिनिसा, बे भाइराल जानाय जिनिसा मोनसे लजिक दङ। मोजां गिबिथारावनो मोजाङै मोजां जुदि बिथांमोनहा थांनानै खुलुमहैदोंमोनब्ला निस्सय बिराद गिदिर मोनसे अफिस बियो, आरो एफा गिदिर नेतानि अफिसावहाय सिसि केमेरा बायदिसिना थाखागोन। दा बे जिनिसा बोरै एक्सप'ज जाखो, बे जिनिसा बोरै भाइराल जाखो। आशीर्बादखौनो होदोंमोनब्ला बेखौ मानो भाइराल खालामखो। बा एफा गिदिर लाइजाम, गुरुत्वपुर्न लाइजाम, सिङाव बुजा बुजि जानो लाइजाम, बे आसायैसो हाग्रामा महिलारि बिथाङा अर्थात बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना सानज्लायनानै लिरनानै सिगनेचार होनानै होदोंमोन खोमा। बे जिनिसा दिनैहाय भाइरालसो खालामजाबाय। थारमाने बिपिएफनि नाजानायखौ, बिजेपिजों सामोल जानो नाजानायखौ, हाग्रामा महिलारि बिथांनि आथिं हमनानै खुलुमहैनायखौ बिथांमोनहा बोर होआखै, बरंसो बिथांमोनखौ बे मोनसे फानजारियाव सानाय बायदिसो खालामनानै दिनैहाय रायजो राजानि गेजेराव एक्सप'ज खालामदों। एक नाम्बार गोरोन्थि। दाना बिथांमोननि गोरोन्थिया, बिथांमोननि गाब्र'नाया बाहायनो जागायाखै। जेब्लानाखि बर'नि थामथि गोरोबथि जानो थांबाय थादों, बर'नि थामथि गोरोबथा अर्थात बिटिआरनि गोरोबथा, बेनि लाहार फाहारनि सिगांनो मोननै दल दंखायोमोन। मोनसेया गबिन्द गद, गबिन्द आरो प्रमद गद, आरो मोनसेया जाहैबाय हाग्रामा चन्दन गद, माबाखौ लानानै धीरेन बर'खौ लानानै, मोनसेया गबिन्दखौ लानानै चन्दन प्रमद बर'खौ लानानै मोनसे गद। बे समाव आंबो दंमोन हाग्रामा बिथांजों, आंबो दंमोन चन्दन ब्रह्म बिथांजों।
बिथांमोना जोंखौ होनबाय थादोंमोन जे जोंखौ बाद होनानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खुनु फैदे प्रमदजों थाङा, प्रमदनि डिजाइन मथे एकर्डखौ खालामा। हाग्रामा बिराद गोसो होबाय। ओमफ्राय जोंहा WPT नि मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङाबो बेखौनो होनबाय, नङाले गर्जन, आं WPT नि मन्थ्रि, आंनि सिगनेचार नङाबा बे उमुगा बे उमुगा, बा नोङो स्टेट एसेम्ब्लियावहाय खुनु मतामत गैयाबालानो आरो आंनिफ्राय एप्रुभेल गैयामालानो बिथांमोना बाहाय जेबो खामानि मावनो हाया। बेखायनो गर्जन धीरेन आदा दागाब्राय, जोंखौ लाफानानै नङागौ मानि बिथांमोना बर'नि 3थि एकर्डखौ खालामनो हाया। फुरा हप होदोंमोन जोंनो। जोंबो सानदोंमोन नंमारगौ बेबायदिनो थांगोन, अफिसियेलि थांगोन, जिहेतु बिथांमोना सरकाराव दङ, एलायन्सआव दङ, बेबायदि लाबाय थादों जोङो। जोबनायावहाय मा नुबाय, जायाखिसै। हाग्रामाखौबो जोगारनानै, चन्दनखौ जोगारनानै, अर्थात BPFखौ जोगारनानै प्रमद आरो गबिन्द सारखौसो लोगो लानानै बिथांमोना एकर्डखौ BTR एकर्डखौ खालामबाय। 1 नाम्बार BPFखौ थगायनाया बाहायनो जाजेनखादों। दाना 2 नाम्बार थगायनाय, इलेक्सन फैबाय, BTC नि इलेक्सना फैबाय। दाना इलेक्सना जोब्बाय, रिजाल्टनि समावहाय बिराद मोजां मोजां फन रायलायदों। सर्बानन्द सनवाल बिथाङाबो रायलायो, हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो रायलायो যে হাগ্রামা ডাঙরিয়া এলায়েন্স তো আমি আপনাক লইহি এলায়েন্স করিম আর আপনাক লইহি আমি সরকার বনাম। जेब्ला जोङो रिजाल्टनि खाथि खाथि थांबाय थादों, समिकरना मिलाया गोजौ गाहाय जाबाय थादों, अब्ला जों सोंदों सार ओरै खालामबा मोजां जागोन नामा, ओरै खालामबा मोजां जागोन नामा? अब्ला बिथांमोना नङालै फाग्लाफोर, नै दासो रायलायदों आं, नङालै फाग्लाफोर, नै उमुगजों आं दासो रायलायदों, जोंखौ नङाबा इउपिपिएलखौ लानानै बिथांमोना मालाबाबो गभर्नमेन्ट बानाया। थाङै थुङै रिजाल्टखौ जोङो मा नुबाय, बावहायबो BPFखौहाय जोगारनानै, BPFखौ थगायनानै इउपिपिएलखौ लानानैसो मालाय गभर्नमेन्ट बानायबाय। 2 नाम्बार। दाना 3 नाम्बार थगायजानाया BPFआ one of the most blunder दिनैहाय बे जाहैबाय मैया दाखालिनि थगायजानाय। बिराद फोथायनायजों, बिराद आसा आरो भरसाजों बिथांमोनहा थांबाय, आथिं हमहैबाय RSS नि गुरुनाव, जासिगोन दे समिकरना एबार मिलायसिगोन। 3 पेजनि लाइजाम लिरबाय, एखेबारे फारि फारि बरनाय खोन्थाजोब्बाय। बेखौ बिथांमोना अफिसियेलि, बेखौ बिथांमोना डिप्ल'मेटिकलि लायाखिसै, बेखौ मा खालामबाय, अपेननि बे उदां अख्राङावसो भाइरेल खालामनानै होजोब्बाय। बे मा फोरमायखो, 3 गिलु बालु बिराद गिदिर थगाय जाबाय BPFआ, अर्थात हाग्रामा महिलारि बिथाङा, अर्थात चन्दन ब्रह्म बिथाङा, अर्थात आदा रिहन दैमारि बिथांमोनहा, अर्थात उमुगमोनहा बिराद गाज्रि रोखोमै थगाय जाबाय। अब्ला गोसोखांदो, जेब्लानाखि कंग्रेसआ आसामाव गभर्नमेन्ट दादोंमोन, तरुण गगৈ साहाबा गभर्नमेन्ट दादोंमोन, बे समाव हाग्रामा बिथांखौ लानानै बा BPFखौ लानानै बिथांमोनखौ राजा फिसाफोर बायदि BTCआवहाय 6 शेड्युलनि पावारखौ इनटेक खालामनानै बिथांमोना गोसो बायदि सासन खालामनो मोन्दोंमोन। नाथाय बिथांमोना कंग्रेसखौ जेब्ला जोगारनानै BJPजों सामिल जायो, बे दिननिफ्रायनो BPFनि अर्थात हाग्रामानि काउन्टडाउनआ स्टार्ट जाबाय। दा बेखायनो आं बुंनोसो सानदों हाग्रामा बिथांखौ, नोंथाङाथ' खोब पलिटिकेलि एडभान्स मानसि, थाखा फैसा आरो पलिटिकेलि एक्सपिरियेन्स दङ, बेनि गेजेरावबो गले गले खनसे नङा खननै नङा खनथाम गाब्र'बाय। बे खनथाम गाब्र'नायाव रायजोफ्रा मा होनगोन दिनै? खनसेयाव जोङो खेमा होगोन, बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खेमा होगोन, बा भटार्स रायजो राजा नोंथांमोनखौ खेमा होगोन। खननैयावबो हे मानु हिसाबै भुल হইছে, হিউম্যান ইজ টু এর, মিস্টেক হ্যাপেন। তিনিবাৰ আকৌ ইমান ডাঙৰ ভুল কাম কৰিছে আপুনি, এইটো কোনে ক্ষমা কৰিব এতিয়া? रायजो राजा नोंथांमोनखौ बोरै खेमा होगोन? आरो बे मैया दाखालिनि जे दृश्य, बे दृश्यखौहाय दिनै गर्जन बुंनायजों जाया। जोंहा रिहन दैमारि बिथाङा ओरैबादि स्लिम भाषाजों बुंबाय, सोरबा गेदेर मानसिनि एজন ডাঙৰ বয়স্ক মানুহৰ ঠেঙত ধৰাটো কিবা অপৰাধ হয় নাকি? নহয়, আমিও বিশ্বাস কৰে, ময়ো কেতিয়াবা মানুহৰ, ডাঙৰ মানুহৰ ঠেংটো ঠাচ কৰে, ময়ো অপৰাধ বুলি নাভাবো, সানাखै आं बेखौहाय गाज्रि जादों होननानै। बिथाङा आरोबाव होनबावदों, बाहायनो जोबाखै, আজি BPF এখন আঞ্চলিকহে দল, BPFआ दिनै मोनसे आঞ্চলিक दलसो, जोङो बिराद फिसा, আমি এটা সৰু দল, আমি নিজা বগিয়াই একই কাম করিবা নোৱাৰে। जोङो BPFआ गाव हारसिङै जेबो खालामनो हाया। सोरबा नेशनेल पार्टिनि आथिं हमागौमानि, सोरबा बोलो गोरासिनि आथिं हमागौमानि, एडजास्ट जाहैयागौमानि BPFआ दिनै जेबो मावनो हाया, अर्थात डेभेलपनि खामानिखौ मावनो हाया।
बड'लेण्डआव डेभेलप लाबोनो उमुक लाबोनो बिथाङा गावनि खुगाजोंनो सिखार जाबाय बहाय मा नुदों गले गले बर' रायजो राजायाबो आंखौ बुजिदाखैमोन कंग्रेसआव मानो हाबफैखो नोंथाङा आन्दलनकारि मानो कंग्रेसआव हाबफैखो नोंथाङा आन्दलनकारि नोंथाङा मानो बिजेपिआव हाबफैखो दिनै खारनखौ बुजिदो एखेबारे गावनि दृश्यजों गावनि दिन्थिनायजों बिराद स्मार्ट मावनाय बायदि मोनदोंमोन हाग्रामाया गाब्रबाय आरो बे गाब्रनायखौ बिराद मोजां गेबें गोरलै रावजों बर'नि आरो असमियानि रिहन दैमारिया बुंबाय जे आनसलिक दला जेबो मावनो हाया पलिटिकेलि कमप्लिटलि बियो सेन्टारनाव बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवसो भरोसा खालामो गमामायैनो बेनोबा बिजेपिखौ नोंसोर फोथायबाय थांबाय गले गले खनथामसिम थगायजाबाय अब्ला सोरखौ भरोसा खालामबावनो नोंथाङालाय नेशनेल पार्टियाव थांबाय थगायबाय गले गले जोंनि इउपिपिएलआबोथ' बेखौनो खालामदों प्रमदआबोथ' बेखौनो खालामदों इउपिपिएल हारसिङै जेबो मावनो हाया जोङो बिजेपिजों सोनारनानै थागोन दिनै बिजेपिजों सोनारनाय लोगो लोगो जिबायदि परिबेस जा दंमोन बिटिसिआव बेखौ सेनानै लांजोबबाय 16टा डिपार्टमेन्टखौ लांबाय दिनै बिटिसिआ बिटिसि गभर्नमेन्ट बायदि नंला अर्थात बिटिआर गभर्नमेन्ट बायदि नंला आसाम गभर्नमेन्ट बायदिसो जाबाय दा अब्ला मोननैबो फेलियर बिपिएफआबो फेलियर आरो इउपिपिएलआबो फेलियर बिजेपिनि अननाय आरो साहारा नङाबानो बिथांमोना गावनि आथिङाव गसंनो हाया आरो दिनै बिपिएफआबो बेखौनो प्रुभ खालामबाय आरो बिपिएफनि एग्जाम्पल आरो इउपिपिएलनि एग्जाम्पलानो गासै बर' रायजो राजानि थाखाय थोजासे एग्जाम्पल जे दिनै जोंनि आनसलिक दला गाव हारसिङै जेबो मावनो हाया दा बेखायनो आङो गासै जोंनि बड'लेण्डबासि बिथांमोनखौ खावलायनोसो सानदों जे नोंथांमोना दिनैहाय फोथायनानै थांदों बिजेपिनाव बिजेपिआ दिनै जायै जायै कासिगयायावहाय पाप माबा उदार जानो एन्जरफोरखौ होनानै लांबाय मावजि सादुआ माफा माफा जाजोबनानै कासिगयाव सौहैनायजों खोथोमजोबबाय मावजि हारसिंल' थांबाय बेबायदिसो जागासिनो दङ दिनै बिपिएफआथ' जोबखाबाय दिनै गावसिनि दृश्यआनो फोरमायबाय बेखौ माने इउपिपिएलआबो जोबनो थांगासिनो दङ अब्ला सोरखौ नांगोन बेखायनोथ' आङो बुंदों दिनै बर'फ्रा जोंहानि मोनसे बिराद गोनांथार इसु दङ आरो बे इसुखौहाय आनसलिक दला मावफुंनानै लानो हाया नेशनेल पार्टिनि अननाय नांगौ दा नेशनेल पार्टिनि अननाय नांगौबा नोंथांमोना बिजेपिजों थांजोब गासिबो थांजोब थांबायानो नङा होमबा माथो मोनखो दिनै फिथाइया थगायनानै जाजोबबाय आरो बेखौ फोथाया मोनसे पार्टिया बिपिएफआ उन जों थांथारगोन जों आवगायनानै थाहैगोन हनै गिलु बालु एखे उदां अख्राङाव एक्सप'ज खालामजाबाय थगायजाबाय मा होनगोन मा मागोन माबा माबि दुसिलांबाय होनथावा नोंथांमोनासो सोंगोन नामा आं गिगासिनो दङ बेखौहाय दा बेखायनो आं बुंनोसो सानदों कंग्रेसआव फै मानो इनडाइरेक्ट गभर्नमेन्ट बेलाय इउपिपिएलआ हायाबा बिपिएफआबो हामाराबा नंगुबैयैनो बिथांमोना आनसलिक जेबो मावनो हायाबा बयबो रायजो राजाफ्रा ज' जाजाय गिर्जाब दोलै नोगोरै कंग्रेसआव हाबफैदो नेशनेल पार्टियाव नोंसोरनो थादो नोंसोरनो लिडार जादो नोंसोरनो मा नांगौ दाफुंनानै लादो आं बेखौसो खावलायनो सानदों बेनो जोंनि प्रेस मिट लिंनायनि उद्देश्यआ बिथांनि बै लेटार होनायाव मा लिरनाय दं आरो जोङो ससियेल मिडियाफोराव नुनो मोनदों माखासे रिलिजियास बा धोरोमनि एसे हाबनायनि माखासे सोदोबफोरखौ लिरना होनाय नुदों जोङो स' बे लेटारनि गेजेरजों बे लिरनायनि गेजेरजों बर' समाजनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे बेले बेजे लाबोदों मैया दाखालिसो जोङो सत्य रन्जन बराखौहाय बरजननि बुंलायनो नङा गासिबो बर' राजखान्थि दोलोआनो जा माबा मोनसे समाजारि सामाजिक आफादानो जा बयबो बिथांखौ जोङो निन्दा खालामदों जे बिथांनि साननाय मथे बर' हारिया सोलिया जेखि धोरोमावनो थाया मानो जों बयबो बर'आ बर'खा आरो जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनो दालाबो होननानै जों बयबो होनदोंमोन दिनैहाय बिपिएफनि जे दृश्य बा अर्थात हाग्रामा महिलारिनि बे दृश्य आङो बिथांखौ बेखौ लानानै बुंनोनो गोसो गैया आं फोथायनोनो गोब्राब मोनदों हाजार लाख बिदा फंबाया दिनै बिथांनो भट होनानै बिथांखौ गले गले देरहाहोबोदों राजा खालामदों बे 18 जन देरहानाया बे भटार्सफोरनिनो खामानि दिनै बिथाङा बेबायदि धोरोमखौ लानानै जे माबा मोनसे खालामनो नागिरदों बेखौथ' जों फोथायाखैमोन मानो मावखो दा बेनो मोनसे फोरमायनो नागिरदों जे दिनैनि दिनाव बिथाङा गावनि पावारनि थाखाय गावनि शेयारनि थाखाय हामथारै खामानिखौ मावगोन नामा आं बेखौसो गिदों आरो ओरैबो बेरखांदों सिगाङाव होमबालाय बिथांमोनहा मावजि सादुसो दिन्थिफ्लादोंमोन नामा सेकुलारिजम डेम'क्रेटिक जोङो बयखौबो बिदा फंबाय मा बर' मा हारसा मा ख्रिस्टान मा हिन्दु मा बाथौ जों ज' बयखौबो नांगौ होननाया बे ड्रामासोमोन नामा
दिनै बे आसल कारेक्टार नुजाबाय नामा गोबां कुइसनसो फैयो आं बेखौसो बिराद गिदों आरो आयौ जेखौ जाया जेखौ सानफेराखैमोन जेखौ रायजो राजाया हाग्रामानि बिसयाव फोथायनो लुबैयाखैमोन बिपिएफखौ फोथायनो लुबैयाखै एटलिस्ट बेबायदि मावगोन होननानै दिनै बिथांमोना मावबाय पावाराव फैफिननो थाखाय अब्ला बिथांमोना आरोबा मा मावबावगोन बे मोनसे सानबोलावरिल' जाबाय सोंलुल' जाबाय दा बेखायनो गिख्रंदों आरो बयबो आंबो गिदोंसो हा बेथ' बिराद गिदिर भुल जाबाय दा बेखायनो बिथाङा गावनिसो खोथा रायजो राजानियाव बिथाङा अपल'जि लायो ना रायजो राजायानो अट'मेटिक बिथांखौ खेमा होयो बे गावनि बिथाङा दिनै बिराद गिदिर सासे पलिटिकेल नेता बिपिएफनि दारुन दैदेनगिरि हाग्रामा महिलारि होनबानो बयबो मिथिगौ सासे पावारफुल बर' लिडार होननानै दा बेबायदि बिथाङाबो दिनैहाय मोनसे सेक्सननि मानसिखौ बेबायदि ब्लेकमेलिं खालामनो नागिरोबा दा बेथ' बुंनांगौ बिराद दङ नाथाय आं बुंनो हाया गोसोआ गावो खुगाया गिवा बायदि जादों आरो मा बिथांनि बे गोरोन्थिनि थाखाय माखासे दोलोफोरा नोंसिनि कंग्रेस बा इउपिपिएल बा बिजेपिआ एडभान्टेज जागोन नामा बिथांनि बे गोरोन्थिजों जोङो माखासे समाव नुनो मोनोमोन बिपिएफआनो फैफिनसिगोन नामा पावाराव खिन्थु दा बिथाङा मोनसे बिराद भुल मावनाय बायदि नुनो मोनदों आरो थ' दस्रा दोलोफोरा बा इउपिपिएल दोलोआ मुलाम्फा जागोन नामा बिथांनि बे गोरोन्थिनि गेजेरजों आङो बिदि मुलाम्फाखौ एडभान्टेज अर्थात मुलाम्फाखौ आं सानाखै साननायालाय गमामायैनो दिनै ख्रिस्ट' कमिउनिटिया आरो ख्रिस्ट' सिबियारि कमिउनिटिया जों बिदि साननायालाय एक्सुवेलि हाग्रामाखौबो जथेस्थ' मानसिफ्रा मोजां मोनो आरो खेमा होनोबो रेडिखा खिन्थु बिथाङा मानो होनाखै बेखौहाय गाव रायजोनि गेजेरावहाय अपल'जि लायोबा मोजां जागोन आरो आं सानदों खिन्थु एडभान्टेजनि बेलायावहाय बेबायदि जिनिसाव आं एडभान्टेज लानोबो लुबैयाखै आरो एडभान्टेज लानायनि बाथ्राया नङा इउपिपिएलआबो निस्सय सानाखैदां खिन्थु बिथांमोनहाबोथ' बुंनांगोन दिनै जिहेतु बिथांमोनखौ माखासे आनवान्टेड नंथारै एलिगेसनखौ होनायाव बिथांमोनहाबो होनदों खोमा ओमफ्राय दा बिथांमोनहा बिपिएफआनो बुजिनांगोन आरो हाग्रामा बिथाङानो बुजिनांगोन आरो जे गले गले बिथांमोनहा नाजादों बिजेपिनि अननाय मोनो नाथाय जेसेबां नाजादों एसेबां बिथांमोनखौहाय एखे जोगारदोंसो आरो दा बेबायदि गले खालामसेयावबो बिथांमोना माखौबा फोथायनानै थांबाय थानो नागिरनायासो बिराद गिदिर गोरोन्थि जादों आरो गिदिर गोरोन्थि एडभान्टेजनि बेलायाव आं सानाखै जों एडभान्टेज बायदि मोनाखै बिथांमोना गावसोरनो सुद्रायनानै लानांगोन आं बेखौ साननैसो सिगां एसटि मोसानायनि प्रग्राम जादोंमोन सानथिफुराव रेवरेवा बिथाङा बुङो जे बिजेपि गभर्नमेन्टआ ट्राइबेलफोरखौ गोबां हेल्प खालामनो मोनदों एफर्टबो जानानै थादों सेन्ट्रेलावबो मिनिस्टार हरदों होनना बुङो थारैनो बिसोरो मोजां खामानि मावदों ना गाज्रि खामानि मावदों मोजां आरो गाज्रि खामानि माने रेवरेवा बिथाङाथ' मा होनबावनो बियो बिथाङा बिजेपि हिसाबै बे बाथ्राखौ बुंखागोन खिन्थु सासे बर' सुबुं होननानै हिसाबै बिथाङा बेबादि बाथ्राखौ होननाङामोन दिनैहाय ट्राइबेलफ्रा बिराद खहा जाबाय बर'नि थार्ड एकर्डआ सबसे साबसिन आरो देरसिन एकर्ड आरो बेखौनो बर'फ्रा फाइनाल एकर्ड जागोन होननानैबो जोङो आन्दलनाव बिराद बखना होबाय थादोंमोन जे एबारनि एकर्डआनो बर'नि फाइनाल एकर्ड जागोन जोङो गले आन्दलन खालामबाय थानो हाया गोबां हाजार बर'फ्रा रायजोफ्रा जिउ खहा जाबाय दिनै नर्थ इस्टआवनो एन्टायार नर्थ इस्टआवनो बे आन्दलनकारिफोरनि मादाव सबसे बांसिन मुंख्लं जानाया बर'फ्रानो जादों आरो जोंहा बिराद खहा जादों दा बे हिसाबै जोङो एखेबारे गले सानबाय थादोंमोन जे बे बर'नि थार्ड एकर्डआनो जोबथा एकर्ड होननानै खिन्थु दिनै बे बर'नि थार्ड एकर्डआनो सबसे नुखिला गाज्रिसिन एकर्ड होनब्लाबो गोरोन्थि गैया दा बे बेलायावहाय रेवरेवा बिथाङा बोरै बिजेपिआ जोंखौ मदद होआखै बिजेपिआ नों बर'नि खोथाखौल' दान सारा इन्डियाखौनो थगायगासिनो दङ दिनै भारतखौनो थगायबाय नोङो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा नों सिन्था खालाम सोरबा होनो आंनि एकाउन्टआव 2000 हाबो एखमबा सोरबाया होनगोन बेबायदिनो 10 जननि गेजेराव सासे बा 50 जननि गेजेराव सानै बेबायदि आरो बेबायदि लादों नों नायदो नोङो जानाय लोंनाय सिनि संख्रि फानलु थाव दालि गेस टेंकि गारि सालायग्रा पेट्रल गासैखौबो लायोब्ला मोनसे न'खरा मासाव आं दाखालि हिसाब खालामदों इलेक्सननि सिगां आं बे कमप्लिट पिक्सारखौ दुध फानिका खालामगोन आरो जे बबाव जोङो बे भारतबासिफ्रा रायजो राजाया बिजेपिनो मासाव मिनिमाम 4000 जोङो मोनसे न'खरा खरसा खालामगासिनो दङ मासावनो 4000 जोङो बै कंग्रेसनि आमोलनि समाव दा बेखौ नायोब्लाथ' बिजेपिआ बर'नोथ' मा खामानि मावा बिथांमोना गावसिनि हिन्दी भाषिनिबो मावाखै सोरबा गुजरातिनिबो मावाखै सोरबा इउपियानफोरनोबो मावाखै खुनु रायजो राजानो बिजेपिआ मोजां मावाखै बिथांमोनहा आरो बिथांमोननि एजेन्डाया कमप्लिटलि ट्राइबेल एन्टि ट्राइबेल आरो खारन बिथांमोननि जे दृश्य जे डिजाइन
मैया दाखालि जोङो गुजरातआव गोबां गिदिर गिदिर नेताफ्रा बिजेपिखौ नागारनायनि खारन एमएलएफ्रानो बुंदों जे बिजेपिया ओरैबायदि स्ल' आरो स्टेडि बिजों मुभ खालामगासिनो दङ जे बिथांमोना ट्राइबेलफोरनि दलितफोरनि खुनु माबा मोनसे मोनथायखौ गालांनो नागिराखै गासिखौबो फोजोबनो नागिरदों जोङो बेफोरखौ नुखानानै आखायनो जोङो जे बिजेपियाव थायाखै आखायनो नागारदों दा बेफोरो जुदि नंगौबा रेवरेवा बिथाङा मानो साना हौवा गावनि बिदा फंबायखौ थगायलाबायनो नागिरदों जे बिजेपिया बर'फोरनि थाखाय गोबां मावबाय जेबो मावाखै जेबो मावाखै जेसेबां दिन जोङो बिजेपिजों सिथाबनानै थागोन एसेबां बर'हा खैफोद गोनां जागोन खारन बिजेपिनि एजेन्डाया एक देश एक भाषा एक धर्म बे एजेन्डाया मालाबाबो भारत बायदि सेकुलार कान्ट्रियाव भारत बायदि गोबां जाथि जनगोष्ठी राव भाषा थानाय धोरोम थानाय फेब्रिक्स मोनसे नेशनाव बिजेपिनि सिस्टेमा बिजेपिनि आइडियलजिया खुनु भारतारिनि थाखाय मोजां जाया आखायनो बर'नि थाखायबो मोजां जाया कंग्रेस दोलोआ जुदि सेन्ट्रेल आरो स्टेटआव जुदि सरकार फैनायनि उनाव बिटिसिआवबो जुदि सरकार जुदि जायोब्ला नोंथांमोना बर'फोरनि राजनीतिक रिजनेल पार्टिखौ फोथांना लाखिनायनि माबा मोनसे डेफिनेटलि आंनि डिजाइन मथे आंहा पियर 100% पियर बर' हारिनि थाखाय आं दिनैसिम जे सानदों बे पियर खिन्थु आं गरज'नो हारसिं हाया नंखायथार आरो बियो फोलानाय जागोन दा बेखायनो आं लुबैदों बर' रायजो राजाया दिनै बिजेपिखौ नुखाबायब्ला जे बिसोरखौ फोथायजाया इउपिपिएलआबो बिजेपिखौ नुखाबायब्ला जे बिसोरखौ फोथायजाया बिपिएफबो खनथाम जोख्लाय जोख्लाब जोखोदाव जोखोलाय जोख्लायलाय खालामजासेयावबो जोदो खालामजासेयावबो जोख्लाब जोख्लिब गाख्लाब गाख्लिब फिउ जोगार हरसेयावबो बे बिजेपिखौ फोथायबाय थायोब्ला गरजना मा बुंनांगौ दङ बेखायनो आं बिपिएफनि गासै बिपिएफनि टिमखौहाय खावलायदों कंग्रेसआव फैदो ज' जाजाय मावनानै एखेबारे बर'नि मोजांनि थाखाय मावनानै लानोसै आरो बे इउपिपिएलखौबो आं खोनादों इउपिपिएलआ मैया दाखालि होनदोंनो सिं कंग्रेसखौसो मोजां मोनोलायनो गावसोरो कंग्रेसआ फैबा जोंहा मोजां जागोन कंग्रेसआ खिन्थु थगाया दा आंनि बाथ्रा नङा इउपिपिएलनि मानसिफ्रानो बे जिनिसखौ होनगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजाफ्रा बुजिदो आरो फैबाय थानाय समाव माबायदि आगान लानांगौ लादो आरो गरजना हारसिं जेबो मावनो हाया आं दिनै उमुक मावगोन उमुक ओरैनो दुगा दुनानै जागोन वाइ शुड आइ थेंक इउ सार थेंक इउ